हाब माला माला फैखोमाखो बेलाय गोसोआव सानबाय थानाय टाइमावनो हाब माला माला फैखोमाखो बेलाय आसुरितखा मानसियानो जेखियानो जाया मानो लोगो मोनबाय जेब्ला राव होगोन ना होआ होना नायनोसै आङो। उफ मासि गरम सान्दुङानो अयथासार गोसाथार। उफ गारियाबो माला फैगोनथाय नेनोसो बासोनाय मोनथारो आं सान्दुं गोसाबाथाय। हा बेथ' जोंनि कलेजनिसोमोन नामाथाय सिनायनायबो मोनदों अबाव नुवामोनथाय आङो बेखौ। फाग्लिसो आंबो खेबसे नुनायखौ गोसोआवनो थास्राखाया एसेबो मादिथाय बे सेंग्राखौ आङो अबेयावबा नुथारदों आङो खिन्थु अबेयाव नुदोंमोन गोसोआवनो फैयासै आङो। जेखियानो जाया गाव रायलायग्रोबासो रायलायगोनहां ओरैनो रायलायलाबायो आङो जानला मोनला मानसिफोरजों। बेबा माबायदि सुद्रबोरोसो नामा मानसियानोबा। मा जाखो गारियाबो टमटमबो फैया पिलपिलिबो फैया अट'बो फैया दारमास दिनै सान्दुं गोसायाव नेबाय थानो बासोनाय मोनोहां। कलेज थांनाङामोनब्ला बालाबो फैयामोन आङो। एक्सकिउस मि हो माबा बुंदोंमोन? गाबज्रिदोंमोन आङो आंखौ सिनायदोंना सिनायाखै नोंलाय? आंबो बेखौनो सानगासिनो दंमोन नोंखौ आङो अबेयावबा नुनाय मोनगासिनो दङ नाथाय गोसोआवनो फैदिया आङो अबेयाव नुनाय मोनथाय आङो। दानो बावबायबो दाख्लैसो लोगो मोननायखौनो माबा खनसेल' लोगो मोननायखौ गोसोआवनो थाया आङो खेबनै खेबथाम लोगो मोननानै रायलायबासो गोसोआव थायो माने एसे बावगारग्रा हुदा दं नालाय आंनाबो दे जेबो नङा बिदिब्लालाय आंनो खोन्थाना लानोसै। औ दे नोंनो खोन्थाना लादो मानोना गोसोआवनो फैदिया आंना नोंखौ आं अबेयाव लोगो मोननायमोनथाय। आङो दाखालि कलेजाव नोंखौ लोगो मोननाया हायनाया नोंखौ इन्ट्रडाक्सन होदोंमोन ना बे टाइमावदि आङो एसे लेटै फैदोंमोन गोसोआव फैबाय? आच्छा गोसोआव फैबाय दाखालि आरोना 15 आगस्टआवमोन ना आं नोंखौ ओरै नाहरलायनाया नंगौमोन ना बेनो? औ बेनोमोन आं दि ओरै सौदावनानै गोलैहां जानायाव नोंदि आंखौ ओरै नाहरदोंमोन ना बेनोमोन आङो। ओमफ्राय नोङो दा कलेजावनो थांगोन ना अबावबा थांनो ओंखारबोदों? औ आङो कलेजाव थांनो ओंखारबोदों एसे सारजों खामानि दंमोन नालाय ओंखायनो। ओरैनोथ' मानसिफ्रा रावबोआनो फैखाया माथो कलेज खुलिदोंबाबो। आंबो कलेजावनो थांनो फैदों सारनो गांसे आर'जलाइ हैनो नागिरदोंमोन आङो दाखालि एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय बेखायनो। मा प्रब्लेम जादों नोंहालाय? खोन्थानो लाजिलायलाङोलां खोन्थाथ'ला नामा दिनै मालाबा खोन्थानोसै आं। दे नोंनि गोसो। गारियाबो दाबो सफैया मा जाखोथाय दिनै गारिया मालाबा बिदिनो लेट जाबोयोलै। दसे नेबावदो र' फैखासिगोन खोमा। सफैबाय आबौ। होद मा जाम्बा आबौब्रा दालाय बोरायाखै होमबा हिनजाव लाया मा लायानो फरायबाय थायो नामा सोरबा? हिनजाव लादो आराम संसार जादो मा। खोब मोजांखौनो बुंदों नों जाहोनो हा नों फिसिनो आंनि हिनजावखौ आंनि गथ' गथायखौ गस्ला पेन्ट बायनानै होनो। औ नोंनि हाबायाव संख्रि पेकेट मोननै हैगोन आङो लादोब्रा। नों जानो हाया होमबा नोंलाय माथो ओरैनो बुरिरि हादद जालायलायबाय दासिमबो ओरैनो दङ। नों जाग्रोदो ना बेनि उनाव आंनिखौ सानगोन। आंहा हौवाखौनो नागिरबाबो मोनाखै मोनबाथ' मालाखौनो जासिगौ। आंहाबो बेबायदिनो हिनजावानो दाबो जोनोम जायाखै मोनोब्ला आंबो मालाखौनो जासिगौमोन। आच्छा बेफोरखौ बाद दोन नोङो न'निफ्राय फैदों दा? न'निफ्राय फैयाबालाय बबेनिफ्रायथो फैगोन? माथो नोंखौ अबावबा आलासि जाहैदों होननासो खोनादोंमोनलाय। फैबायलै दाख्लैनो फैदों मालायनावलाय बेसेथो गोबाव थाबाय थानो हानो दाख्लैनो फैबायलां। नैजिरायाबो दाबो सफैया दहायनो फन खालामदोंमोन आंनाव थांगासिनो दं होननानै। फैबायथ' आंजों ज' फैफादों एखेलगे टमटमाव सानैजों गाखोना फैबाय। क्लासरुमाव हाबफैयाखै होमबा? गैया माथो सफैयाखैनो क्लासरुमाव जों नोंसोरखौनो नेगासिनो दंमोन माला सफैगोन होननानै। बेसेबांबा गोबाव जाबाय नुलायलायैया दिनै ज' नायलायलायनानै केन्टिनाव माबि जानोसै होननानैसो डिसकास खालामगासिनो दंमोन जोङो। आंहा हले चाइनिस नुडल जायोहाय होनखाबाय आङो सिगाङावनो। आंबो हाक्का नुडल जागोन दे। बावदोंसो आङो हायना बियो प्रिन्सिपाल सारजों माबा खोथा रायलायनो होननानैसो बुंदोंमोन दहाय बेयावसो दंहैयो खोमा।
जानो बेयावनो दंहैयो खोमा होनबालाय। ओमफ्राय मानोथो इसिबां गोबाव जाबोनाय नोंसोरो? दहायनो फैदों होनना बुंदोंमोन। गारिखौनो मोनाखैलै, गारियानो दिनै बिराद खमथार नामा, गारियानो गैया। जेन तेन टमटम गंसे फैगासिनो दंमोन, बेयावनो गाखोबोबाय जोङो। ओमफ्रायहायना नोंजों फंसे खोथा रायज्लायनो सानदोंमोन आङो। फैलाय एसे साइडआव। मा खोथाहाय गिलु बालुनो? मोजांना गाज्रि जाखोसो गिलाङो आङो ओरैनोबा। गिनाङा दे, जेबो गाज्रि खोथा नङा, नों फैल' आंजों। जोंनो खोन्थाया आरो दे, नोंसोर मालाबा खोनासंदोब्रा, दिनै नंथ'आ र'। फैलायहायना फैलाय, दसेल' फै। थ' होमब्लालाय मा खोथा जागोन? हिनजावनि खोथा जागोन बियो। बे निजिराखौनो मेगन खनाजों नायबाय थायो, नायखुमाबाय थायो क्लासावबो। बेजोंनो एसे माबा जाखाबाय बियो। ओंखायनो बिदिनो खोथा रायलायखागोन बे, नाम्बारफोर बिगोन बे बेनाव। मा थिगलै बेजों? जानोबो हागौ नङा, जाथारखागोन। बिदिनो खोथा रायलायखागोन बियो। फसायखायो बियो निजिराखौ। आंथ' बेखौ दाख्लैनिफ्रायनो सन्देह खालामगासिनो दंखायो। क्लासावबो ओरै थानानै नायखुमाहरबाय थायोब्रा बियो, बिरादथार। ओमफ्राय केन्टिनफोरावबो मालाबा जानायाव लोगो मोनोना, ओमफ्राय बेयावबो मेथाइ जाहोलायो, ओरै नायखुमाहरलायलायो, बेबायदि आरो। मिन्थिखायो आं, बिनिनो खोथा रायलायखागोन बे। दे रायलायथों आरो, माथो जाखो? बे खोथाखौ आरो जोंनि सिगाङाव रायलायनो हाया जाहैबाय। जोंलाय बबेनि मालाय मानसि जाखो? माथो गासिबो खोथाखौनो जोंनि सिगाङाव सेयार खालामोलाय। दिनैलाय मानो बे खोथाबालाय मानोथो जोंनि सिगाङाव रायलायनो बालायलायदों? निजिरा बायदिया बेखौ लाया माथो, मालाय इसिबां मालदारनि फिसाजोआनो। लाया गासैबो मालाय, नोंहालाय मा नांजाखोसै? नङाब्रा, आं बुंदोंसोना। बुंनाङाब्रा, नोङो मालायखौ सिरि नायबाय था। आंलाय माथो बुंनो बिसोरखौलाय? मालाय गोसथोलाया, मा जाया, आंहालाय बुंनोलाय मा दरखार गोलैदोंसै? आं होनदोंसो आरोना, इसिबां हाइ क्वालिटिनि मानसि निजिराया बेबायदि मिडिल क्लासनि फिसाखौ लाया माथो। मालाय साफा हेन्डसामखौसो नागिरो निजिराया। बेबायदि जाम्बाबा खलरखौ लाया माथो बियो। दे जाबाय दे, गावबो बारा साइस गैखाया आबौलाय, हिन्जाव नायनानैलाय मा मोनगोनसै। थौ जोंहाबो माबा मटर खालायफोर जाहैलाबायनोसै।